हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअआ दिनैनिफ्राय बरायफैनाय थाबाय। दिनै आङो नै जाहानि बोरमा गलियाव दंफैयो। जाहा बोरमा फान्था मानै दङ आरो बेखौ आं खासि खालामनो नागिरदों। जोंहा डक्टर हारिफोरनियावबो बेफोरबायदि लांनाय जाया आरो न'आवनो खासि खामो, बिहावा खामो आरो खासिखौ। ओमफ्राय दा दिनै देरबाय नालाय 6 मास जानायखाय आङो बे बोरमा फान्था मानैखौ खासि खालामनो नागिरदों। नोंथांमोनाबो आंजों नायनो गोसो दोङोबा नायलांगोन आरो सोरबाफोर सोलोंना लानो गोसो दोंबा भिडिअ नायनानै सोलोंनो हागोन। आं मोजाङै देखायलांनो आं सेस्था खालामगोन। नोंथांमोना नायदो। आं दायो नै बोरमाखौ हमनोसै। नै लोगोफोर बेखौनो खासि खालामगोन आरो मानै खासि खालामगोन आं। 지금 먹으라고. 삽사시.
दसे बोखावनानै सोमलाय ओइ सिगारायखौ आरो गोदोर हायो रे हालि गोथांखौ है khasi Korea aja. Kita mau di sini malah gelas. दा बोरमाखौ जाहा खासिखौ मासेखौ खामखांबाय आंनि फागोआ गासै मानै दोङो आरो ओमफ्रायहा दा बाजैनिदों गासै माथाम खामनाय जागोन दा आं मासेखौ लांना हायबाय थाबावदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय थेंक्स आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफाफिनगोन अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा शेयार खालामना होगोन आरो साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आं माथो होनबावनो आं बे भिडिअखौ बेसांखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।